नैबे दाउ बेदर बेखौ आधा संगोन गोदान टेकनिक संगोन आरोखि बिराद गोथाव जायो बिदि संबा सामब्राम गुफुर हाइजें बानलु टमेट' थाइब्रै होनानै संगोन माबायदि सङो नाय बुंदोंमोन बिराद टेस्टि जायो सामब्राम गुफुर गोजा हाइजें ज' मिक्साराव होनोसै दाउ नै एसेबांखौ संगोन आरो मिक्साराव होनोसै जाबाय नै बानलु गुरा एसे होबाय जिरा गुरा होनोसै हालदै संख्रै थाव गोथां नानानै लानोसै एसे नानानै लाबाय दाउ बेदरखौ दसे खोबहाबनानै दोननांगौ 1 मिनिटसो थावआ मोजां दुंनांगौ दुंहोनानै लाबाय दानिया टमेट' गुरा एसे मोजां एवनानै लानांगौ दसे खोबसै 1 मिनिट खोबसै 10 मिनिटसो एवनांगौ नङाबा एसे गोथां मोनजानो नागिरो नङाबा खोबहाबनानै दोननायखौ होसननोसै थावखौ बांद्राय होनाङा एसे मिडियामनि होनांगौ खोबहाबनानै दोनसै बरिया जाहैबाय दुन्दिया होनोसै नामा दुन्दिया होबानो जाबाय चिकेन रेसिपि ना डिलिशियास होनो दुन्दिया होबाय जाबाय मोनबाय बरिया चिकेन बरिया जाबाय चिकेन बरिया गोथाव जाखायो बिदि संनानै जाबा